नोंथांनि चेनेलखौ आङो बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। दिनै जे आंखौ बे इसे मोजां बे रंजानाय आग्लाय बिग्लाय रंजानाय बे रंजानाय थिलियाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरबाय, बेनि थाखाय आङो रंजानायजोंनो फैदों। आरो आङो बे जोंनि बे ख्रिस्ट' धोरोम बेखौ मोजां मोननानै जिसु ख्रिस्ट'नि जि जोनोम बेखौ बरायनो लुबैनानैनो आङो फैनाय जाबाय। आं मिथिगौ जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ पापीफोरखौ बोखांनो होननानैनो, पापीफोरनो सायख्लुम होनो होननानैनो प्रभु जिसु ख्रिस्ट'आ जोंनि बे बुहुमाव फैदों। बेनिखायनो बियो जे पापीफोरखौसो अनो, बियो जे पापीफोरनो सायख्लुम होनो नागिरो, बियो जे पापीफोरखौ बासायनो नागिरो, रैखा खालामनो नागिरो, बे गोथावथार खोथाफोरखौ साननानैनो, बे गोथावथार खौरांफोरखौ मोननानैनो आङो ख्रिस्ट' धोरोमावबो हाबनाय जादोंमोन। आरो दिनै बे रोखोम प्रग्रामफ्राव, बे रोखोम हाबाफारिफ्राव लिंहरनायफ्राव आङो रंजानायजों फैनाय जायो। जोंना ख्रिस्ट' धोरोमनि माबायानो बोसोनानो जाहैबाय पापीफोरखौसो अननांगौ, पापीफोरनो सायख्लुम होनांगौ, दाय फोदोफोरखौ जों खेमा होलायनांगौ। बे रोखोम मोनसे जोंना जिसु ख्रिस्ट'निफ्राय गोथावथार बोसोनफोर होननानै आं मिथिगौ। बेनिखायनो आङो रंजानायजों, आं दहायबो आलासि महरै बे खोथाफोरखौनो आङो फोरमायदों। जोङो ख्रिस्टान बादि सोलिनांगोन। नाथाय आं बेखौबो बुंदोंमोन दिनै गाहाय आलासि जानानै, ख्रिस्टान जानायखाय जे रंजाख्रुबनांगौ बे नङा। रंजानायाथ' रंजाख्रुबनांगौ, नाथाय ख्रिस्टान जाब्ला जे जोङो सोरगो रायजो मोनबाय बा सोरगो रायजो मोनगोन बे नङा। जोंनि आखल आखुफ्रा मोजां नङाब्ला, जोङो बाप्तिस्मा लादोंब्लाबो, ख्रिस्टान जादोंब्लाबो, ओरैनो जोङो आखल आखुफ्रा जोंनि मोजां नङाब्ला जोङो सोरगो रायजोआव हाबनो हाथारनाय नङा। बेफोरखौबो जोङो जोंनि गोथांथार बे बाथ्राफ्राव, बाइबेलनि गोथां बाथ्राफ्राव जों मिथिनो मोनो। गोबां पदआवनो दङ। ओंखायनो आङो दहाय बुंदों आलासि महरै, जोङो ख्रिस्टान जानाया, बाप्तिस्मा लानाया गोरलै, नाथाय धोरोमिया जानांगोन। धोरोमिया जायाब्ला जोंनि ख्रिस्टान लानायानो, जोंनि गोलाव गोलाव आर'ज गाबनाया आद्रि जाजोबगोन। नों सानफ्रोमबो बेबायदिनो गिर्जायाव थांलाय फैलाय खालामनाय, बर'दिनब्ला बेदर जाग्लुंनाय, बेनो ख्रिस्टान नङा आरोखि आंनिब्ला। जोङो जोंनि आखल आखुफोरखौ मोजां खालामनानै लानो रोंनांगोन, मानसिफोरखौ अननो गोरों जानांगोन। नोङो सिखाव खावनायनिफ्राय गोजानाव थानो हानांगोन, जिनाहारि खालामनायनिफ्राय गोजानाव थानो हानांगोन, मानसिफोरनि दायफोरखौ खेमा होनो हानांगोन, आरो गावहा माबाफोर मावफ्लांदोंबा गाज्रि दाय, बेफोरखौबो सिखार लानो हाग्रा जानांगोन। होमब्लासो बे ख्रिस्टान जागोन, होमब्लासो बेहासो माने जिसु ख्रिस्ट'जों अनजानाय बा सोरगो रायजोआव थांनो मोननायनि लामाया जागोन होननानै आं सानो। आरो आं बेखौनो गाहाय आलासि हिसाबै दहाय बेखौनो फोरमायदों। आंनि बुंनाया बेनो आरोखि। जिसु ख्रिस्ट'आ जाहैबाय इसोरनि सासेल' बिसा। बेखौ आफा इसोरा जोंनि गेजेराव थिनहरदों, जाहाथे बियो जोंनि गेजेराव फैनानै मानसि महर लानानै बियो क्रुसाव थैनायजों लोगोसे जोंनि पापफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे बियो सोरगो रायजोआव जोंनो जायगा थाम-थिम खालामनायजों लोगोसे जोंखौ सोरगोआव लांनाय बायदि बियो जोंनि गेजेराव आफा इसोरा थिनहरदों। जोंनियाव बेबादि सोरबा सोरबा गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय बेफोरबादियाथ' दं, सोरहाबा गैयाबो जानो हागौ। नाथाय गैयाब्लाबो जोङो जिसु ख्रिस्ट'नो जायगा होनो हायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां, जोंनि जिउनि थाखाय मोजां। जिसु ख्रिस्ट'नि फैनाया माने जोंनि मोदोमनि थाखायथ' नङा, बुंनो थाङोब्ला बेयो जोंनि जिउनि थाखायसो। दा बे हिसाबै जोङो मोनसे समाव पाप मावनायखाय जोङो सोरगो रायजोआव थांनो हायि बादि जाबायमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि फैनायजों बियो जोंनो सोरगो रायजोनि मोन्थायखौ, जायखौ जों खोमादोंमोन, बेखौ जों मोनफिननो हाबाय। दा बे हिसाबै जोङो बे समाव, बे बोथोराव रंजानांगौ। आरो बिसेस जायफ्रा एसे दंजायो, बिसोरो गावनि दंनायनिफ्राय एसे एनै बै गैयिफोरनो दान होनो हायोब्ला बियो जोबोद मोजां। आं बेखौ बुंनो लुबैगोन, जायफ्रा दंजायो बिसोरो एसे एनै हेफाजाब होथों गैयि हावरियाफोरखौ, आं बेखौ बुंगोन। थेंक इउ सार।